खुलुमबाय आं रिंकु मनि नार्जारी बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअनिफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां। बडलेण्ड इंखं टेलिभिजना बानजायनो लादों अल इंडिया लेभेलनि मोसानाय बादायलायनाय बडलेण्ड डान्स मास्टार सीजन 1। खुलुमबाय बेयो बडलेण्ड इंखं टेलिभिजन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्राणेश्वर ब्रह्म। दिनैनि गाहाय रादाबाव दं अनजालि दैमारिया बिपिएफआव हाबबाय। क'क्राझार सहरनि मैगं फालांगिरिफोरा सोमावसारदों। एनडिपिआ बिपिएफखौ मदद होबाय। बे बाथ्राखौ बुंदों रन्जन दैमारिनि आखान्थि दि हारिमु। चिरां जिल्लानि दादगिरियाव मैदेर हाथाइनि फालांगिरि हमदों। बुधबारखालि मिरुनि मोनसे टीमा आसामनि दैबानानि खौरां लानो फैगोन। हादरनि गेजेरावनो लावसिन रपवेखौ दिनै बेखेवबाय। क'क्राझारनि एसपि राकेश रशननि देहायावबो कभिड-19 पजिटिभ। किम जं उनआ कमायाव। दानिया आबुं रादाब। बड' वुमेन जास्टिस फरामनि आफादगिरि आरो गोख्रों आइजो दैदेनगिरि डक्टर अनजालि दैमारिया हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोआव जयन खालामबाय। एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिनि अनजालि बिनानाव डक्टर अनजालि दैमारिया दिनै बिपिएफ दोलोआव उदाङै जयन खालामदों। फोथायथाव सुलुङाव मिथिनो मोननाय बायदिब्ला उदालगुरि जिल्ला बिपिएफआ बानजायनाय दोलोआव गोदानै सोद्रोमाफोरखौ बरायनाय हाबाफारियाव अनजालि दैमारिया बाहागो लाहैनानै बिपिएफनि आफादगिरि आरो बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिनि नुजाथिनायाव बिपिएफनि दोलोआव जयन खालामदों। अनजालि दैमारिखौ बिपिएफआव बरायनाय हाबाफारियाव मन्त्रि रिहन दैमारिजों लोगोसे दोलोनि गोबांसा दैदेनगिरिफोराबो बाहागो लायो। मख'नो गोनांदि बर'फोरनि थामथि गोरोबथा बिटिआर गोरोबथा जालांनायनि उनावनो बिटिआर गोरोबथायाव सागान होनाय दैदेनगिरिफोरा राजखान्थियारि बिथाखौ लानानै गावजों गाव गावस्रालायनायनि उनावनो अनजालि दैमारिया हाग्रामा महिलारिखौ उदाङै मदद खालामबोखादोंमोन। क'क्राझार सहराव थानाय सप्तायारि बाजारनि एबा गाहाय हाथाइसालिनि मैगं थाइगंनि खुस्रा फालांगिरिफोरा दिनै मोनसे सोमावसारनाय हाबाफारि लादों। मिथिनो मोननाय बादिब्ला सप्तायारि बाजारनि फालांगिरिफोरा गावसोरनि माखासे जेंना सुस्रांजायैनि आरो बाहेरावनो दखान जाहैयैनि थाखाय सोमावसारनाय हाबाफारिखौ लानाय जादों। सप्तायारि बाजारनि मैगं थाइगं फालांगिरिफोरा दाबि खालामनाय बायदिब्ला बाजारसालियाव बानायनाय बिल्डिं सायाव मैगं थाइगं लानानै गाखोलाय ओंखारलाय खालामनायाव माखासे जेंना सोमजियो आरो बेवहायबो देहाया मेंरुयो। बेनिखायनो बिल्डिंनि गाहायावनो मैगं थाइगं फाननो एबा दखान खुलिनायनि गनायथि होनांगौ होननानै जिल्ला खुंथायखौ दाबि खालामदों। क'क्राझारनिफ्राय बिनन्जय नार्जारिनि रिपर्ट। एनडिएफबिआ बिपिएफखौ मदद खालामबाय आरो फैबाय थानाय बड'लेण्डनि बिसायख'थियाव बिपिएफनि सरकार दाफुंनो हानायनि थाखाय भट होनो थाखाय एनडिएफबिनि मोनब्रैबो हानजाया रायजो राजानिसिम खावलायदों। एनडिएफबिनि गायसनजेन मासिगिरि रन्जन दैमारिनि आखान्थि दि हारिमुआ बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि गाहाय सामलायगिरि सुजुगिरि राजेन बसुमतारिनि सिगाङाव मोनसे मोगा-मोगियाव बे बाथ्राखौ बुंदों। थांनाय 2020 सननि जानुवारि 27 तारिखआव जों एनडिएफबिआ बिटिआर होननाय मोनसे एग्रिमेन्ट खालामदों आसाम सरकार आरो भारत सरकारजों। बिनिनो उनावहाय 30 तारिख जानुवारियाव जोङो आखायाव लानाय हाथियारखौ भारत सरकारनो गथायदों आरो बे हाबाफारिखौ गुवाहाटीयाव लानाय जादोंमोन। जोंथ' खावलायदोंमोन भारत सरकारखौ जे बिएलटिआ जेब्लानोखि 2003 सनाव बिटिसि एकर्ड खालामदों बेबायदि गोसो आरो बिथांमोना आखायाव लानाय हाथियारखौ हाजार बर' रायजो राजाफोरखौ लानानै क'क्राझारावनो बिथांमोना हाथियारखौ गथायदोंमोन। जोंनि थाखायबो बेबायदि मोजां समखौ होनांगौ होननानै जों आपिल खालामदोंमोन आसाम सरकार आरो भारत सरकारखौ। नाथाय जों सोरजोंबा प्रजेक्ट खालामजानायखाय जोंनो आरो बेबायदि खाबुखौ होआखैसै। गुवाहाटीयाव जोंखौ लानानै थांदों आरो जोङो हाथियारखौ आखायाव लानाय हाथियारखौ जोङो भारत सरकारनो गथायदों आरो बेबायदिनो जोंनि थासारिया बैखिनि समनिफ्रायनो एसे साननो गोनां माखासे सान्थौफोरा जोंनि गोसोआव बेरखांदों। बे हाबाफारिफोरावबो जों एनडिएफबिआ बाहागोल'सो लादों, फंसेबो जोङो बाथ्रा बुंनो मोनाखै। जि हाथियारखौ जों भारत सरकारनो गथायदों बे हाथियारा एनडिएफबिनिमोन, बे एबसुनि नङामोन। नाथाय सागोनगिरिनि जानानै
एबसुनि बै समनि आफादगिरि प्रमद बर'आसो बिबुंथि लाखिदों। बाथ्रा जोंहा बुंनो गोनां दङमोन, नाथाय जों बुंनो मोनाखै, जों हाइजेक खालामनानै दोनजादों। आरो बिटिआरखौ जि एग्रिमेन्ट खालामदों, बे एग्रिमेन्ट खालामनायनि जि MOS बियो जों NDF-नि ड्राफ्टिं नङा। बेराफारसेथिं बे ड्राफ्टिंखौ प्रमद बर'आ साथाम IB-खौ लाफानानै बनायनाय बेयो मोनसे ड्राफ्टिं। जों जि नभेम्बर दानाव 2019नि नभेम्बर दानाव गुवाहाटीयाव बयबो NDF-नि लिडार्सफोरा जथुमलायनानै जोंनि इन्टारलकेटर AB माथुरजों लोगोसे सावरायलायनानै फाइनाल ड्राफ्टिं आरो फाइनाल मडेलिटिखौ बानायदोंमोन। नाथाय एकद समाव AB माथुर थामहिनबा इन्टारलकेटरनि गेजेरजों जायाखै, IB-नि गेजेरजों जादों, जायनि थाखाय जोंनि MOS-आ हाइजेक खालामनानै दोनजादों। बिनि उनावबो जोङो सानदोंमोन जि गोरोबथाया जाबाय, बिनि गेजेरजों बर'नि गेजेराव हान्थिया फैथोंसै। हाथियारजों सोमावसारनाय NDF-खौ जुदि हाथियारजों सोमावसारनायखौ गासै BTC हालामाव थानाय जाति जनगोष्ठीया एसेबो हामजालाब्ला NDF-नि सोमावसारनाय चेप्टारा बेयावनो जोबथ'थोंसै होननानै जोंबो बेयावहा हान्थिनि सुक्ति होननानै जों NDF-बो सागान होदों। आरो बिनि गेजेरजों जोंनि थासारियाव सान्थिया फैगोन बेखौ जोङो नाजादोंमोन। नाथाय दुखु गोनां बाथ्रा, सागान होखांनायनि उनावनो मास मोनसेनि सिगांनो हठात जानुवारि 20 तारिखआवनो रन्जन दैमारि सारखौ जोबथेसालियाव जोबनानै दोनदों। जेब्लानोखि बिथांखौ जोबथेसालियाव लांफिनबाय, जोंनि गोसोआव गोजोननाय गैया जाबाय। हान्थिनि सुक्तिया बहा थाखो? कुनु मोनसे पृथिबियाव बेबायदि जारिमिन गैया जे सुक्तिकारि सासे व्यक्तिया सुक्ति खालामखांनायनि उनाव जोबथेसालियाव थांफिननांनाय कुनु मोनसे जारिमिन गैया। मोगा मोगियाव दि हारिमुआ बानबुंथिनाय बायदिब्ला रन्जन दैमारिया बिटिआर गोरोबथानि गेजेरजों गोजोन थासारि फैनांगौमोन। नाथाय गोरोबथानि सासे रायजोनि मुंसाइ होग्राया जेराव थांफिननो गोनां जानायखौ रावबो मानिनो हाया। बिटिआर रादाया NDF-नि दाबि आरो रादायनि थाखाय मोनसे हाइजेक होननानैबो दि हारिमुआ गोबारै बुंथिदों। थांनाय हराव मोनसे स्रोत सुलुंनि बिथिंजों सन दाननानै चिरां जिल्लानि पुलिस बिफाना भारत भुटान सिमना ओनसोलाव थानाय दादगिरियाव मैदेर हाथाइजों लोगोसे सासे सुबुंखौ हमनो हायो। चिरां जिल्लानि उफ्रा पुलिस बिफानगिरि प्रकाश मेधिनि गोख्रों संदाननायाव रुनिकाटा पुलिस थानानि बिबानगिरि लोगोसे दादगिरि पुलिस आउट पस्टनि मावफारियाफोरनि हेफाजाबाव मैदेर हाथाइनि सिखाव फालांगिरिखौ हमनो हायो। मिथिनो मोननाय बादिब्ला हमजानाय सिखावखौ 2 नं खाग्राबारि गामिनि एलेन बसुमतारी 42 बोसोर बैसोनि होननानै सिनायथि मोननाय जादों। मख'नो गोनांदि मैदेर हाथाइनि फालांगिरिनिफ्राय गंसे मबाइल फनजों लोगोसे थनै 10 किल'ग्राम बिबांनि मैदेरनि हाथाइखौ बोखांनो हायो आरो गासै जाथायनि सायाव गोख्रोङै संदानगासिनो दं होननानै पुलिसनि सुलुङाव फोरमायथिदों। फैगौ 26 आगस्ट बुधबारखालि मिरु सरकारनि मोनसे टीमा आसामनि दैबानानि खौरां लानो थाखाय आसामाव दावबायफैगोन। आसामाव दावबायफैनो गोनां मिरुनि टीमाव गासै 7 सोद्रोमाफोर थागोन। बे बाथ्राखौ अल इन्डिया रेडिअ'नि मोनसे सुलुङाव रेभिनिउ बिफाननि कमिशनार आरो सेक्रेटारि MS मनिभानआ फोसावदों। मनिभानआ बुंबावदों दि आसामाव दैबानाजों खहा जानायफोरनि आबुं रिपर्टखौ आसाम सरकारा मिरुनो दैथायहरबाय आरो खहा सुफुंनायनि थाखाय मिरुनिफ्राय 2300 कौटि रां दाबि खालामहरदों। मख'नो गोनांदि रायजो सरकारा मिरुनो दैथायहरनाय रिपर्टखौ नायबिजिरनो आरो दैबानानि खौरां लानो थाखायनो मिरुनि टीमा फैगौ बुधबारखालि आसामाव दावबायफैगोन। बुरलुंबुथुर दैमानि गेजेराव थानाय गुवाहाटी आरो नर्थ गुवाहाटीजों नांजाबनानै थानाय हादरनि बयनिख्रुइबो गोलावसिन रपवेखौ दिनै बेखेवनाय जाबाय। आसामनि सावस्रि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया दिनै फुंबिलि 11:30 समाव रपवेखौ बेखेवनानै होबाय। मख'नो गोनांदि बे रपवेआ 2 किल'मिटार गोलाव आरो बे जानथायसिम थांनायाव खमैबो 8-9 मिनिट सम लागोन। बेवहाय गासै गंनै मानसि रोगाग्रा बाहन थागोन, जेराव 30 निसा पेसेन्जार रोगानायनि खाबु थागोन। बेनि बेसेना सासेयाव 60 रां आरो सानै जायोब्ला 100 रां जागोन। बे दैमानि बेखेवनाय हाबाफारिया नर्थ गुवाहाटीनि मानसिफोरनि साननाय मिजिंखौ जाफुंसार होदों, जायफोरा गोबां बोसोरनिफ्रायनो मोगा-मोगि जानाय बेलायाव हेंथा मोनबोगासिनो दंमोन। बे रपवेखौ बेखेवनायनि थाखाय गाहाय थांखिया जादों स्टेटआव टुरिजम सेक्टरनि बिबांखौ बांहोनाय। क'क्राझार जिल्लानि SP राकेश रशननि देहायावबो गिख्रंथाव कर'ना भाइरास बांदेरबाय। रबिबारखालि राकेश रशननि देहायाव COVID-19 पजिटिभ मोननो हादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला राकेश रशनजों लोगोसे बिनि बिसिनि देहायावबो COVID-19 पजिटिभ मोननो हादों। मख'नो गोनांदि SP राकेश रशननि सिगां क'क्राझार जिल्लानि सानै ADCखौ लाफानानै गोबांथार सावस्रि मावफारिया डाक्टर नार्सफोराबो कर'नाजों गाग्लोबजादों। क'क्राझार जिल्ला खुंथायनि रिपर्ट बायदिब्ला
क'क्राझार जिल्लायाव दासिम सा 1253 सोद्रोमाफोरा कर'नाजों गाग्लोबजाबाय। बेनिनो सा 223 कर'ना बेरामिफोरा दासिम देहा फाहामसालियाव जुजिगासिनो दं। मख'नो गोनांदि क'क्राझार जिल्लायाव दासिम सा 989 सोद्रोमाफोरा कर'नानिफ्राय उदां जानो हाबाय, नाथाय सा 5 कर'ना बेरामिफोरा अबथिरा जिउ गोमानांबाय। नर्थ करियानि हादुंगिरि किम जं उनआ गोब्राब जब्रायाव गोग्लैनानै कमायाव दं। मोनसे फोथायथाव सुलुं आरो गुबुन गुबुन ससियेल मिडियानि रिपर्टनि बायदिब्ला नर्थ करियानि हादुंगिरि किम जं उनआ गोब्राब जब्रायाव गोग्लैनानै दासान्दि कमायाव दं। रिपर्टनि बायदिब्ला किम जं उननि बिनानाव किम यो जंआ डि फेक्ट' महरै नेशनेल आरो इन्टारनेशनेल हादोरारि गोहोफोरखौ लाथ'नो हागौ। मख'नो गोनांदि किम जं उनखौ थांनाय 2 मे खालाराव मोनसे हासारनि फेक्टरि बेखेवनानै रिबन हास'बाय थानाय नुथायखौ नुनो मोन्दोंमोन। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन मंगलबार खालि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियाननि सुलुं बायदियै गाबोन मंगलबार 25 आगस्ट खालि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमै लुनायजों लोगोसे सान्दुं दुंनायनि इसारा दं। बड'लेण्डनि आवथायाव थानाय 4 जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरा ओरैबादि। क'क्राझार जिल्ला। गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 33 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, अखा हानाय आरो सान्दुं दुंनायनिबो इसारा दं। सानजौफु समाव अखा दोमैनायजों लोगोसे सान्दुंबो दुंनायनि इसारा दं। थिग बेबायदिनो हरनि समाव अखा दोमैनायजों लोगोसे अखा हानायनिबो इसारा दं। चिरां जिल्ला। गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 34 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, अखा हानाय आरो सान्दुं दुंनायनिबो इसारा दं। सानजौफु समावबो अखा दोमैनाय, अखा हानाय आरो लोगोसे सान्दुं दुंनायनिबो इसारा दं। थिग बेबायदिनो हरनि समाव अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानायनिबो इसारा दं। बाक्सा जिल्ला। गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 34 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय आरो एसे बिबांनि अखा हानाय आरो सान्दुं दुंनायनिबो इसारा दं। सानजौफु समावबो अखा दोमैनाय, अखा हानाय आरो सान्दुं दुंनायनिबो इसारा दं। थिग बेबायदिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानायनिबो इसारा दं। उदालगुरि जिल्ला। गाबोन उदालगुरि जिल्लायाव बोथोरा 34 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय आरो सान्दुं दुंनायनिबो इसारा दं। सानजौफु समाव अखा दोमैनायजों लोगोसे सान्दुंबो दुंनायनि इसारा दं। थिग बेबायदिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानायनिबो इसारा दं। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।